बाजै नों आंनि बुंनायखौ फोथायाना हनै बेयावनो दङ बोरामिनि बबेयाव नुदों नोङो आंनि आइ बेयावनोथ' दङमोन दा बेयावनो दङमोन बाजै बेयावनो रायलायनो मोनदोंमोन आं बेयावनो दङब्लालाय बोरोथो मिनि आंखौ नों थगायदोंना नों आंखौ मिनिदोंना आंनि नखरनि मानसिफ्रा जे आंजों रायज्लाया आंखौ खबर लाया बेनिखायनो माने नोङो आंखौ ठाट्टा खालामनानै मिनिदोंना नङा बाजै आं नोंखौ दिनैसिम माब्लाबा थगायदों नामा बाजै नों फोथाया मानो नोंनि आइया बेयावनो दङमोन आंजों रायलायफैथारदों आरो नोंखौ लिंनो होननानैसो आं थांदोंमोन ओमफ्राय दा गैला आं मा खालामनो बाजै खोथाया बेनो नंमारगौमोन बिदिब्ला बोरोथो आयै नों फैदोंमोनबा बहाथो नोङो मानो फैफ्लायानो आंखौ दुखु होनो नों फैदोंमोनबा आंखौ मानो खनसे राव होलाङासै आयै मानो आंखौ खनसे राव होलाङासै नंगौमोन बाजै फैमारदोंमोन नाथाय मानो फैखो मानो थांखो बेखौबो आंबो मिथिला आंजों रायज्लायदों बे नंगौ आंबोथ' बुजियासै बाजै मानो फैखो आरो मानो थांफिनखो आरो बेथ' नोंखौ नायनो नोंजों रायज्लायनो आरो नोंनि फिसायनि नखरनि गासैबो मानसिजों रायज्लायनो गोरोबनो होननानैसो फैदोंमोन मा आसरित जाखो बेखौबोथ' आंबो मिथिला खमसे खम फिसाजोजोंथ' खनसे रायलायलांनो हायोमोन ना आंबो दुखु मोनदों आंनि गोसोआव बेसेबां दुखु जानानै दङ बेखौ रावबो मिथिया आंनि आइखौ नायनो आरो आंनि आदा बाजैखौ नायनो बिसोरजों रायज्लायनो बेसेबां गोसो जाना दङ थेवबो आं गोसोखौ बुरखायनानै दोनदों मानोना आंनि माखासे गोरोन्थिनि थाखाय दिनै आं गासैबो नखरनि मानसिफोरखौनो खोमानानै लानो गोनां जाबाय नाथाय आयै नों फैदोंमोनब्ला नोंथ' आंजों नुजानो हायोमोन ना बाजै जानांगौ बियो थांफिनदोंब्लाबो बारा गोजानाव सहैख'वाखै थेवलाय बाजै सानैजों नागिरलांनो आइ फैदोंमोन दा बहा थांखो आरो बिसोर सानैयालाय बबेथिं ओंखारलांखो आं थांगोन ना थांला जाखो दालाय बिसोरनि उन उन मानोना बिखुनजोजोंबोथ' दिनैसिम खनसेबो रायलायफेराखैबो नुफेरलायाखैबो आरो दिनैसिम सोमोन्दोआबोथ' थिगबो जायाखै नांगौब्ला उननि समफोराव आं लोगो हमसिगोन नाथाय दिनै सेथि खेबाव गावनि फिसाजोआनो मोजां गाज्रि रायलायग्रोथोंसै दे आयै फिसा हिन्जाव आयै फिसा हिन्जाव आंनि फिसा हिन्जाव नों बेबायदिसो दङ आयौ बेनि बिखुनजोनि रावफोरानो आंखौ दिनै सिनायथि होजोबखाबाय आयै आंनि फिसा हिन्जावा बेबायदिसो दङ आंनि फिसा हिन्जावा जानांगौ बेहा बिखुनजोनि नखरनि गासैजोंबो गोबां नासयजानानै दङ गोबां दुखुआव गोबां खस्थ' गोबां सैसोनानै दङ खोमा बिनि बिखुनजोआ मोजां मोनब्लाथ' बिहामजोनि बिमा गावनि बियानि आंजों बेसेबां मोजां रायलायगौमोन आंखौ सनमान लागौमोन न'आव आंखौ लिंलांगौमोन नाथाय बिखुनजोनि रावफोरानो आंनि गोसोखौ सावजोब्बाय बेसेबांबा गोबावनि उनाव आं फिसाजोखौ नायनो फैदोंमोन मोजां गाज्रि खबर लानो फैदोंमोन गासैबो गोरोन्थिफोरखौ बावगारजोबनानै मोनसे गोदान सिमां लानानै फिसाजोनि नखराव नुजाथिफैनाया फिसाजोनि खबर लानो फैनाया आं गावसो उल्था लाजि फोनांबाय आं दा मा राहायै फिसाजोखौ लोगो हमबावनो नांगौ जाखो आंथ' आरो फिसाजोखौ माब्लाबाबो नुफिननाय नंला आं आरो माब्लाबाबो फैला फिसा हिन्जाव नोंबोथ' दिनै गावनि गोरोन्थिनि थाखायनो गासैखौबो खोमानानै लानो गोनां जाबाय बिदाया एथ' मोजां मास्टार साख्रि मावलायनायनो हरनो नागिरदोंमोन हाबाबो फिक्स जाखाबायमोन बजार सजार गासैबो जाखाजोब्बायमोन मा नांनायनि गावनो हाबानि डेट खाथियावनो खारबाय दा बिदा बिबाजैयाबो बिनि थाखायनो दाबोसिम नोंनि फारसे रागा जोबाखै
थेवबो आं बिमा जानायलाय माबोरै थानो गावनि फिसाखौ खबर लायालासे। नाथाय आं आरो माब्लाबाबो फैफिननो हानाय नंला नोंनि सेराव फिसा। नों जायजों फैदों, नों जि न'खराव फैदों, सुखु दुखुब्लाबो खस्थ'ब्लाबो नों थानो नांसिगोन। नों गोजोनै था फिसा। आं थांफिननोसै। आइ आइ हो आइ होननानै गाबज्रिनाय बायदि खोनादों ना आंनि फिसाजोआ आंखौ खबर मोननानै होसोबोदों। आयै फैसालि फिसा, आयै नों मानो बिदि? नोंथ' आंखौ नायनो थाखाय, आंखौ खबर लानो थाखाय आंनि न'नि सिथ्लासिम थांदोंमोन ना? नों आंनो खोन्थायालासे, आंजों रायदावबोआलासे, आंखौ नायालासे नों मानो खारखोमाबोफिनखो? मानो आंखौ एसेबो नायनो लुबैया नामा? आंखौ नायनो थांनाया मानो आंनि सिथ्लानिफ्रायनो फैफिननांगौ? नोंखौ लोगो मोनफिनामोनब्ला गोसोआव बेसेबां दुखु जानानै थागौमोन आयै। आंखौ निमाहा होदो आयै, आंखौ निमाहा होदो। आदा बाजै आरो नोंनि गासै मान सन्मानखौ थेबेथेर सिफायनानै आं गावनि हास्थायनाय बायदि आं मावफुंबाय। नाथाय आयै दिनै आंनि हास्थायनाय, आंनि नाजानायखौ आं मोनबाय। नाथाय संसारनि गासैबो आंगोखौ, संसारनि स्रांखौ आं खोमानानै लानांबाय। आयै बे बुहुमाव बिमाजों समान रावबो अननाय होआ, आरो बिमानि बायदि अननाय जेरावबो नागिरनानै मोना आयै, जेरावबो नागिरनानै मोना। बाजै गाबनांला दे, सिखारदो बाजै। आयै नों आंखौ निमाहा होगोन ना? संसाराव रावबो बिमा गैया खोमा गावनि फिसाखौ नागारनानै थांनानै थानो हानाय गोहो। आंबो हायाखै फिसा। सिखारदो फिसा आरो नोंनि मेगननि मोदैखौ हुगारदो। आं नोंखौ नुबाय आरो नों आंखौ नुबाय, गोजोनबाय। नों दा बुं फिसा, नों माबोरै दं? सुखु दुखुनि गेजेरावनो थांनानै दं आयै। थेवबो बिमानि अननाय मोनाबा संसारखौनो खोमसि मोनो आयै। आयै नों आंनि न'सिम थांनानै मानो फैफिनखो? थौना आयै, आंनि न'आव थौ। नों आंखौ निमाहा होबायब्ला नोंथ' आंनि न'आव थांनो हायोना? आं नोंखौ आंनि न'आव लानानै थांनो गोसो दं। थौ आयै आंनि न'आव। थांगोन ना आयै? मा जाखो आयै? नों जेबो बुङासै माथो। थांगोन ना आंनि न'आव? मिनि नोंबो लिंना आइखौ जोंनि न'आव थांनो। आइया आं लिंनायखौ जेबोखौनो बुङाखै। नोंबो लिंलाय मिनि आंनि आइखौ न'आव थांनो। औ आयै फैदो ना जोंनि न'आव। आरो नों मानो फैफिनखो आयै बेबायदि? नोंनोथ' आंजों गासैखौबो रायलायनानै आं बाजैखौ लिंनो थांबाय आरो नों बिदि फैखोमाबाय। मानो बिदि फैनांगौ? दे दाबो जेबो नंला। थौदो आयै जोंनि न'आव थौ। नोंसोर गाज्रि दामोन फिसाफोर, आं नोंसानि न'आव थांनो हानाय नङा। मानो आयै? औ मानो थांनो हाया जोंहानि न'आव? फैना। नोंनि बिजामादैखौबोथ' नों माब्लाबाबो लोगो मोनाखै। न'आवनो दंफैयो आंनि आदाया। फैना लोगो हमनानै थांदो आंनि आदाखौबो। गाज्रि दामोन आं थांथ'ला। आइ फिसा हिन्जाव, आं नोंखौ नुबाय आरो नोंबो आंखौ नुबाय। दिनै एसेयावनो थोबाय। नों दा न'आव थांफिनदो थांनाय थां। आं माब्लाबा सम लानानै स्रोद फैफिनबावगोन। नों मोजाङैल' था आरो बिहाव बिखुनजोनि बोसोन बायदि सोलि। बिखुनजोआ नासयब्लाबो नों सैसोनो नांसिगोन। मानोना आं बुंथ'ला दे। नों बिखुनजोजों गुरै जानानै जेब्लायबो सैसोनानै थांनानै था फिसा। आं जेब्लायबो नोंखौ आरज गाबगोन नोंनि थाखाय। नों बिहाव बिखुनजोजों मिलायनानै जानो थानो हाथों होननानै। नोंसोर दा थांफिनदो थां आइथां। आं माब्लाबा स्रोदैनो फैफिनबावसिगोन। बाबा बे हरावलाय न' सिङाव थाहैदो थां। नों एथ' गोबावनि उनाव दिनै न'आव फैदों। बिहामजोजों न' सिङाव थांदो थां। सुखु दुखु बिसि फिसाय रायज्लायहै। नोंलाय मानो बेयाव हारसिं जिरायबाय थादों? हनै गोजौआव नायहर, बोथोराबो खोमसि।
बोथोरानो अखा हाहांहां जानानै दङ। थां बाबा थां, न' सिङाव थां। आफा, नोंनि बिहामजोआ न'आव गैया। बिहामजोआ न'आव गैया? हा बे मोनायावलाय बिहामजोआलाय बहा थांदों? नों खबर मोनाखै होमबा? नोंनि बिहामजोनि बिमा फैदोंमोन। लामानिफ्रायनो गिदिंलांफिनखो ना माखो? मिनिजों नोंनि बिहामजोजों बिमाखौ होसोलांफिनदों खोमा। आंबो लोगो मोनासै, दाबो फैफिनाखै। बेखौनो नेनानैसो दं आं आफा। नंगौ नामा? माथो आं मिथियानो। ना नोंनि नोम्मायासो मिथिबायोमोन नामाथाय? आंनोबो रावबो खोन्थायाखै। दे, गाबोन फुङाव आं बिहामजोजोंबो मोजां रायज्लायनोसै। आरो फिसा, गाबोन नों जेरावबो दाथां। आं गाबोन नोंजों माखासे खोथा रायज्लायनांगौ दङ। नों गाबोन जेरावबो दाथां दे बाबा, न'आवनो था। बिहामजोखौ आरो नोंखौ लानानै आं नोंसोरजों गोबां खोथा रायज्लायनांगौ दङ। जागोन दे आफा, नों उन्दुहैदो। आं बिसोरखौ दसे नेबावनोसै।